जनगोष्ठीखौ लानानै थांनाय 1 जुलाइनिफ्राय उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा क'क्राझाराथ' जाखाबाय उदालगुरि लकसभा जानांगौ होननानै दाबि दैखांबोदों। 1 थारिखआव जोङो जात्रा खालामदों गसाइगावआव, बिनि उनाव मैया जोङो उदालगुरियाव खालामबाय, बिनि उनाव दिनै क'क्राझार आरो गाबोन चिराङाव जागोन, बिनि उनाव बिजनी, बिनि उनाव बाक्सा। उद्देश्यआ जाहैबाय उदालगुरि लकसभा जोंनो नांगौ। मानो होनोब्ला उदालगुरि लकसभाया 2007 सनाव जेब्ला डेलिमिटेसन कमिसना मोनसे ड्राफ्ट दिहुनदोंमोन, बेवहाय उदालगुरि लकसभा हिसाबै ओंखारखादोंमोन। आरो जुक्तिया बेनो, जोंहा सुक्ति 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जिथु सुक्ति जानाय, बे सुक्तियाव स्पष्ट लिरखानाय दंखायो जे जेब्ला आसामाव गोदानै डेलिमिटेसन जागोन, लकसभायानो जा बा एसेम्ब्लियानो जा, बेवहाय बिटिसि हिसाबै गोदानै उदालगुरि लकसभा मोननो हागोन होननानै। दा बे हिसाबै 2007आवबो ओंखारदोंमोन, खिन्थु दाखालिसो थांनाय 20 तारिख जुनाव जिथु गोदानै ड्राफ्ट ओंखारदों, बेवहाय उदालगुरि लकसभा गैया। ओंखायनो जोङो दिनै दाबि दैखांदों जे जोंनो उदालगुरि लकसभा नांगौ। जोङो दरंनि लकसभाखौ जोंनो नाङा। दरं लकसभाजों जों थाफानो हाया। एक्सट्रायै बिटिसि सिङावनो बाक्सा, तामुलपुर, गरेस्वर, भेरगाव, टंला, उदालगुरि आरो माजबाद 7टा समस्ति लानानै उदालगुरि लकसभा जानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। मथथे दाखालि थांनाय डेलिमिटेसनाव दङ 6टा समस्तिखौ दरंआव हरनाय, खिन्थु जों बुंदों 6टा नङा 7टा बाक्साखौबो लाफानानै गोदानै माने उदालगुरि समस्ति जानांगौ होननानै, लकसभा समस्ति जानांगौ। दा दुखुनांथाव खोथाया जाहैबाय, जोंना आबसु आरो इउपिपिएलआ बिनि सायाव दाबि दैखाङाखै आरो बिथांमोना दैखांनायबो नङा। मानो होनोबा 20 तारिख जुनाव जिथु बे ड्राफ्टआ ओंखारो, बिथांमोना बमासो गावदों, पार्टि जादों, हरसे थाल्ला बमा गावदों, पार्टि जादों, बरायदों, जों जेरै लुबैदों बेबायदि जाजोब्बाय, ओंखारबाय होननानै फुरथि खालामदों। दा बेवहाय जों बुजिनो हायो, मेइन षड़यन्त्रखारिया जोंदि उदालगुरि लकसभा मोननो हायाखै, बेनि मेइन षड़यन्त्रखारिया जाहैबाय आबसु आरो इउपिपिएल। आबसु आरो इउपिपिएलआनो बिनि मेइन षड़यन्त्रखारि। नङाब्ला जोङो उदालगुरि लकसभाखौ मोनगौमोन। जोङो स्पष्ट बुंनो हायो, इउपिपिएल आरो आबसुनि थाखायनो दिनै थांनाय 20 तारिख जुनाव उदालगुरि लकसभा जानानै ओंखारनांगौआ ओंखाराखै। बे 6टा समस्तिखौ दरंजों थाफानांगौसो होननानै बिथांमोना निस्सय दाबि दैखांदों, जायनि थाखाय जोङो उदालगुरि लकसभाखौ मोननो हायाखै। बिनि थाखाय दायनिगिरिया आबसु आरो इउपिपिएल, रावबो नङा। उदालगुरि लकसभाखौदि जों मोननो हायाखै, बिनि आसल दायनिगिरिया आबसु आरो इउपिपिएल, रावबो नङा। 11 तारिखसिमाव माने अबजेक्सन आरो क्लेम, बे तारिखआ 11 तारिखसिमाव बयबो होनो हागोन। बे अबजेक्सन आरो क्लेमनि डेडलाइन 11 तारिखसिमनि गेजेराव बयबो होजोबनांगौ। बे हिसाबै जोङो होगासिनो दङ डिस्ट्रिक्ट वाइज। गाबोनबो जोङो चिराङाव थांगोन, बिनि उनाव बिजनीयाव थांगोन, आरो बेफोर जोबखांनायनि उनाव हयथ' हियारिंनि थाखाय सम्भब जुलाइ मासनि लास्ट उइकथिंजाय फैनो हागौ इलेक्सन कमिसना। जों ओरैनो मोनसे सर्सआव मोनदों, कनफार्म नङा। जेखिजाया जोङो नैबे जोंनि धरना खार्य'सुचिफ्रा जोबखांजोबब्ला जोङो बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि प्रतिनिधि लानानै दिल्लीयाव इलेक्सन कमिसनारनिसिम जोंनि दाबिखौ जोङो हेन्ड टु हेन्ड जोङो हैबावगोन। बेखिनि खोथायानो। नङा, बेहाय जोंनि गसाइगाव जिल्ला बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफोरनि भुल जादों। जोङो सिखार जादों, बिथांमोनाबो सिखार जादों, नंगौ भुल जाबाय होननानै बिथांमोनाबो सिखार जादों। आरो जोंबो बुंदों, नोंथांमोना बे उदालगुरि लकसभाखौ एसटि जानांगौ होननानै दाबि दैखांनायखौ उथायनानै लाफिननांगौ आरो गोदानै साबमिट खालामफिननांगौ होननानै जों बुंनायाव बिथांमोना मैया 1 तारिखआव गथायनाय मेम'रेन्डामखौ उइथड्र खालामनानै 3 तारिखआव मैया गोदानै हैफिनदों। बेल'। भुला भुल, जों सिखार जादों, भुलखौ भुल होननानै जों सिखार जादों। खिन्थु आबसु आरो इउपिपिएल बादि नङा जोङो।
बिथांमोना दिनैसिमबो सिखार जानाय नङा उदालगुरि लकसभाखौ दि मोनाखै जोङो बिथांमोना जे दरंजों थाफानांगौ होननानैसो बुंदों बे खोथाखौ बिथांमोना सिखार जाया थैनोबो सिखार जाया आरो बिथांमोननि थाखायनो बिथांमोननि षड़यन्त्रनि थाखायनो जोङो उदालगुरि लकसभाखौ जों मोनाखै। गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि JD र'ड गोजोनपुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिं, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 3 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।